26ৰ নিৰ্বাচনত বড়োলেণ্ডৰ বাহিৰত কিছুমান সমষ্টিত আমাৰ দল গঠন হৈছে আৰু जाहाथे रायजो राजाफोरखौ लानानै दाम दर गेलेनो दाहाथों सांग्रां जा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा सांग्रां जा प्रमद बर'आ गावनि टीमखौ बा इउपिपिएल पार्टीखौ बिटिसिनि बाहेरायावबो इलेक्शन गेलेनो थाखाय दैथायहरबाय কিন্তু সেই ভাড়াটো যে 5 বছৰেদি আমি দি আছিলো নিজৰ জাতিৰ কাৰণে মানে এটা বিটিসি আমাৰ ভাই আৰু বিকেডব্লিউসি এটা ভাইৰ মাজত আমি ভাড়া চলি আছিলো প্ৰমোদ বড়ৰ দিনত আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰে হেতুত গম পাই দুখ পাই পলাই তেখেতে আমাক দান দি দিলে सांग्रां जा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा सांग्रां जा प्रमद बर'आ गावनि टीमखौ बा इउपिपिएल पार्टीखौ बिटिसिनि बाहेरायावबो इलेक्शन गेलेनो थाखाय दैथायहरबाय जाहाथे रायजो राजाफोरखौ लानानै दाम दर गेलेनो दाहाथों प्रमद बर'आ बेखौनो खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं बिटिसिनि बाहेरायाव हाग्रामा महिलारी सारा खेबसेयावनो प्रमद बर'खौ एरनानै गालांबाय रायजो राजाफोरनि गेजेराव नाथाय हाग्रामा महिलारी सारा प्रमद बर'खौ जेसेबां गाज्रि मोना मानो आं गाज्रि मोना बाथ्राया नै ओरैसो प्रमद बर'आ जोंनिफ्राय भारा लायाखै बाथ्रायाव नै ओरैसो बड'लेण्ड भवनखौ जोङो अफिस हिसाबै बाहायनायनि खाबु मोनदोंमोन प्रमद बर' बिथाङा हगारना होदोंमोन नाथाय आबुङै हगारैखाय हगारबाय नालाय हगारनांगौ हगारनांगौ मानि मा भारा होनाय बायदि खालामनाय बेलाय बे इमप्लिकेशनसो आरोखि बे मैया बुंनाय जि बाथ्रा हगारबाय मानो मा भारा होनाय बायदि खालामनांगौ আৰু বড়োলেণ্ডৰ বাহিৰত কিছুমান সমষ্টিত আমাৰ দল গঠন হৈছে আৰু সেই অঞ্চলবিলাকতো আমাৰ প্ৰাৰ্থী ওলাইছে কিন্তু ইয়াৰ কাৰণে भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालामबाय आङो माथो ओरैनो बाथ्राखौ एसे दस्राफ्रा गोरोन्थि बुजिनो हागौ आं एसे एड खालाम दाजाबफानोसै आरोखि बिथाङा एसे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै बाथ्रा बुंनाय बायदि जादों बाथ्राया नाथाय बिनि माबाया इमप्लिकेशना नैबेसो আৰু লগতে আৰু বিকেডব্লিউসি কাউন্সিলটো ইন্টাৰিম বডিটো ভাঙি পেলাই অতি সোনকালে আমাক ফুল ফ্লেজড ইলেকশ্যন পাতি পেলাই কাউন্সিল পতাৰ কাৰণে আমি অনুৰোধ ৰাখিছোঁ सांग्रां जा बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा सांग्रां जा फैगौ एमएलए इलेक्शननि थाखाय प्रमद बर' साराबो गावनि टीमखौ बिटिसिनि बाहेरायाव दैथायहरबाय रायजो राजाफोरखौ लानानै दाम दर खालायनो हागौ आरो लोगोसे बिटिसिनि बाहेरायाव माखासे पेकेज दं बर'फोरनि थाखाय गामि जौगानाय बेफोरखौ लानानै जाय बिबानगिरिफ्रा गावजों गाव उमुगा लिडार जानांगौ थेना लिडार जानांगौ बै बिबानगिरिफ्रा साबैसे बै पार्टिनि दं थोंजोङै नाहरोबा जाय लेखा गोरोंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जायफ्रा आन्दालनाव बारसोमदों बै दैदेनगिरिफ्राबोथ' बिबानखौ मोननांगोन बै समाव भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव जायफोर बाहागो लादों बै गेदेरमा दैदेनगिरिफ्राबोथ' मोननांगोन जाय एक्सपेल्टिफ्रा सोमावसारदों बे एक्सपेल्टिनि माखासे गेदेरमा दैदेनगिरिफ्राबो सिनियर जुनियर माखासे बिबानखौ मोननांगोन एक्स एन्ड डिबिफ्राबो बिटिसिनि बाहेरायाव माखासे पेकेजखौ रायजो राजाफोरनि जौगानाय खामानि मावनो थांनायाव जाहाथे एक्स एन्ड डिबिफ्राबो दाब जायगायाव थाबोदों रायजो राजाफोरनो खोथा होबोदों बे जायगायाव जाहाथे एक्स एन्ड डिबिफ्राबो माखासे बिबानखौ लानानै अबेबा गामिफ्राव जा माखासे पेकेजखौ रायजो राजाफोरनो थोजासे गोजोन होनो हायाबाबो माखासे एक्स एन्ड डिबिफोरनि आखाइजोंबो माखासे खामानिखौ रायजो राजाफोरनो गथायनो हानाय बायदि बिटिसिनि बाहेरायाव माखासे बर'फोरनि पेकेजखौ जाहाथे एक्स एन्ड डिबिफोरनि माखासे जायफोर बिबान लाथावथाव बै दैदेनगिरिफ्राबो जाहाथे बाहागो मोनो नाथाय जोंनि नुहुरनायाव बैसोर गैया बैसोर दं बैसोरनो होनाङा बैसोरनो होनांगौ नामा माखासे बिबान जों नुहुरनायाव बिनि थाखायनो समानै बिटिसिनि बाहेरायाव जाहाथे माखासे पेकेज बर'फोरनि पेकेजखौ जाहाथे रायजो राजाफोरनो राननो थाखाय बयबो पार्टिनिफ्राय सोरबा पार्टिनिफ्राय सासे सोरबा पार्टिनिफ्राय सानै बेबायदि बिबानखौ जाहाथे राननानै लालायलायो नाथाय जों नुदों बै पार्टिया दंना गैया बेफोरखौ जाहाथे हाग्रामा महिलारी सारा गावनि गोहो खुंथायाव बिबानखौ लानानै दङबाबो जाहाथे बिटिसिनि बाहेरायाव नोजोर खालामो হয় নমস্কাৰ ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যনৰ মই প্ৰেচিডেণ্ট ডক্টৰ বাবু বড়ো জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী মোৰ লগত পবিত বসুমতাৰী আছে আমি এটা আমাৰ বিটিচিৰ চিফ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব বিচাৰিছোঁ যে যোৱা 31 জানুৱাৰীত ধেমাজিত আমাৰ এটা কনফাৰেন্সত আমাৰ যেহেতু বিকেডব্লিউসি কাউন্সিলৰ হেড অফিচটো গুৱাহাটী বেলতলা সাৰ্ভেত অজন্তা পথত থকা বড়োলেণ্ড ভৱনত টেম্পৰেৰিলি ভাড়াত চলি আছিলে
সেই ঘৰটো যোৱা 31 জানুৱাৰীত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই পাৰ্মানেণ্টলি আমাক BKWECক পাৰ্মানেণ্টলি আমাক মানে এৰি দিছে মানে লাষ্ট 5 ইয়াৰ্ছ যেতিয়া BKWEC হেড অফিচ হিচাপে চলাই আছিলে তেতিয়া প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আমাৰ BKWECৰ পৰা ভাড়াত চলাই আছিলে কিন্তু সেই কথাটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই গম পায় আমাৰ BKWEC BTCৰ বাহিৰত থকা বড়োসকলৰ কাৰণে যিটো কাউন্সিল BKWECৰ কাৰণে পাৰ্মানেণ্টলি আমাক দি দিছোঁ বুলি তেখেতে ঘোষণা কৰি দিছে আমি অত্যন্ত সুখী হৈছোঁ কাৰণ এটা সময়ত আমি ভাড়া দি পেলাই সেই ঘৰটো চলাই থকা বুলি গম পাইছিলোঁ আমাৰ BKWECৰ চিফ চেয়াৰমেন তেখেতসকলে আমাক কৈছিলে কিন্তু আমি জানি সেইটোৱে সুখী হ'লোঁ সঁচাকৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ অন্তৰখন বহুত বহল তেখেতে ভাবিব নোৱাৰা কিছুমান কাম কৰিছে কাৰণ BKWECৰ হেড অফিচ আমাৰ নাছিলে ইয়াতে টেম্পৰাৰী আছিল সেইটো আমাক পাৰ্মানেণ্টলি আমাক BTCৰ বাহিৰত থকা বড়ো জাতি সকলোকে মৰম কৰি পেলাই সকলোকে আদৰ কৰি পেলাই তেখেতে আমাক পাৰ্মানেণ্টলি এই ঘৰটো BKWEC অফিচৰ কাৰণে এৰি দিছে সেইটো কাৰণে আমি ধন্যবাদ দিছোঁ আগন্তুক আমাক আৰু সহায় কৰি যাব বুলি তেখেতৰ কথা আমি কোৱা আমি দেখিছোঁ মিটিঙত আমি সেই মিটিংখনত এটেণ্ড হ'ব পৰা নাছিলোঁ বিশেষ কাৰণত তো ইনভাইটেশ্যন আমি নাছিল সেইকাৰণে আমি যোৱা নাই সেইখন মিটিঙত তো যা হওক সেইখন মিটিঙত যি ঘোষণা কৰিলে এই ঘোষণাটো আমি জীৱনত আমি পাহৰিব নোৱাৰোঁ আমি তেখেতৰ যিটো কৰ্ম তেখেতৰ যিটো আদৰ্শ সেই আদৰ্শ লৈয়ে ইউনাইটেড বড়ো পিপল ফেডাৰেশ্যন জন্ম হৈছিল আৰু তেখেতৰ আদৰ্শ লৈয়ে আমি BTCৰ বাহিৰত থকা সকলো বড়ো জাতিটোক আমি ইউনাইটেড কৰি আছোঁ আৰু সকলো BTCৰ বাহিৰত থকা সকলো বড়ো জাতিক আমি BKWECৰ কথা আমি কৈ আহিছোঁ আমি আশা কৰিছোঁ আমাৰ BKWEC কাউন্সিলত যিটো ফাণ্ডৰ আবণ্টন সেইটো খুব কম প্ৰয়োজনতকৈ আমি কম পাওঁ চাপ'জ এতিয়া BTR মানে BTCত এতিয়া ইয়াৰলি 1000 কোটি টকা পায় কিন্তু আমাৰ দুখ লগা কথাটো হৈছে কি BKWECত মাত্ৰ 13 কোটি 50 লাখ টকাহে আমি 5 বছৰেদি পাই থকা বুলি আমি গম পাইছোঁ তো সেইটোৰ কাৰণে আমি খুব দুখ পাইছোঁ BTCত 1000 কোটি পাই আমাৰ তাত ক'বলগীয়া নাই কিন্তু BKWEC কাউন্সিলটো এতিয়া আমাৰ 10 লাখ পপুলেশ্যনত আমি 13 কোটি 50 লাখ টকাহে পাওঁ সিফালে BTCত 36 লাখ পপুলেশ্যন কিন্তু বছৰত 1000 কোটি পায় তাৰ লগতেও MLAৰ ফাণ্ড MP ফাণ্ড বেলেগ পেকেজ BTC পাই থাকে কিন্তু BKWECত 10 লাখ পপুলেশ্যন থকাৰ সত্ত্বেও আমি 13 কোটি 50 লাখ টকা পাওঁ সেইটোৰ কাৰণে আমাৰ দুখ আছে আমি লাষ্টত আমি সেইটোৱে আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক অনুৰোধ কৰিম যে BTCৰ বাহিৰত থকা BKWECটো BTCৰ নিচিনা ৰমক জমককৈ চৰকাৰ চলিব পৰা ফাণ্ড পলিচিবিলাক তেখেতে যেন অলপ চকু দি পেলাই অসম চৰকাৰৰ লগত কথা পাতি যেন অলপমান ফাণ্ডটো বঢ়াই দিয়ে যাতে আমাৰ 10 লাখ পপুলেশ্যনটো আমি ভালকৈ চলাব পাৰোঁ আৰু লাষ্ট মোমেণ্টত আৰু এইটো এটা আমি ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ BKWECটো যিহেতু ইণ্টাৰিম বডি যেহেতু অস্থায়ী এটা চৰকাৰ ইণ্টাৰিম বডি সেইটো অতি সোনকালে এইটো ভাঙি পেলাই ইলেকশ্যন পাৰ্টি পেলাই ফুল ফ্লেজেড আমাক কাউন্সিল লাগে ফুল ফ্লেজেড কাউন্সিল হ'লেহে আমাৰ ডেভেলপমেণ্টটো ভাল হ'ব আমাৰ কাউন্সিলটো স্থায়ী হ'ব তো সেইটোৰ কাৰণে আমি লাষ্টত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক আমি খুব বিনম্ৰতাৰে মৰমৰে আমি তেখেতক আশা কৰোঁ সেইকাৰণে আমি তেখেতক এটা অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ যাতে BKWECত যিটো ফাণ্ড পলিচি সেই ফাণ্ড পলিচিত নজৰ ৰাখি আৰু লগতে আৰু BKWEC কাউন্সিলটো ইণ্টাৰিম বডিটো ভাঙি পেলাই অতি সোনকালে আমাক ফুল ফ্লেজেড ইলেকশ্যন পাতি পেলাই কাউন্সিল পতাৰ কাৰণে আমি অনুৰোধ ৰাখিছোঁ হয় এইটো ভাড়া যিমানেই নহওক আমি এইটো এনেকুৱা সঠিক আমি হিচাপ পোৱা নাই কিন্তু সেই ভাড়াটো যে 5 বছৰেদি আমি দি আছিলোঁ নিজৰ জাতিৰ কাৰণে মানে এটা BTC আমাৰ ভাই আৰু BKWEC এটা ভাইৰ মাজত আমি ভাড়ি চলি আছিলোঁ প্ৰমোদ বড়োৰ দিনত আজি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া সেইটোত গম পাই দুখ পাই পেলাই তেখেতে আমাক দান দি দিলে তেখেতে আমাৰ দুখ বুজি পালে সেইটো আমাৰ বহুত ৰাহি হ'ব এতিয়া কাউন্সিলটো চলোৱাৰ আমাৰ এতিয়া অসুবিধা নহ'ব নহ'লে আগতে খুব অসুবিধা হৈছিল ৰিপেয়াৰিং কৰিছিল যদিও কেতিয়া ওলাই যাব লাগে কোনো ঠিক নাই আমি শুনিছোঁ তাতে 1.5 কোটিমান টকাৰ ৰিপেয়াৰিং কৰিছে যদি আমাক যদি ভাড়াঘৰটো এৰি দিব লগা হ'ল হয় তেতিয়াহ'লে আমাৰ BKWEC 1.5 কোটি টকা এনেই গ'লহেঁতেন এতিয়া আমাক সেই বস্তুটো সেই যিটো মানে আমাৰ যিটো টেনশ্যন সেই টেনশ্যনটো হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই একদম ফ্ৰী কৰি দিলে আমি তেখেতক সেইকাৰণে হাজাৰ ধন্যবাদ দিছোঁ আৰু ভাড়াটো একচুৱেলি BTC গভৰ্ণমেণ্টে পাই আছিল আমি BTC গভৰ্ণমেণ্টৰে বস্তু এইটো BTC গভৰ্ণমেণ্টে চলায় সেনেকুৱা মানে নিজৰ ভিতৰতে ভাড়া লৈ আছিলে সেই বস্তুটোৱে আমি বিৰাট দুখ পাই আছিলোঁ কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰ যিটো কৰিলে সেইটো মহৎ কাম
সেইটো হয়তো বেলেগে কৰিব নোৱাৰিলেহেঁতেন, তেখেতে কৰিছে সেইকাৰণে আমাৰ অন্তৰৰ পৰা ধন্যবাদ দিছোঁ। फिननायखौ होनो दिनैबो खाबु मोननाय हिसाबै आङो गोजोननायखौ मोनगोन। ओरैनो जोङो गोरोबथाखौ जयै खालामनो बे नांगौ आरो थांनाय बोथोराव सोमावसारनायावबो जोङो ज' सोमावसारबोदों, बेबो सैथो बाथ्रा। दा खाबु लानायनि जे बाथ्रा फैदोंमोन बावहाय एसे जोंनि गेजेराव रायलायदों, एसेल' नङा रायलायदों जोङो, खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम रायलायदों। गिबि मन्थ्रिनोबो खोन्थानाय जादों स्पेसियेल पेकेजनि सायावहाय जर'खा रां बावजानि सायाव। गिबि मन्थ्रि बिथाङा बेखौ गनायदोंमोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथांजों, दुलाराय बर' फरायसा आफादजों, खौसेथि बर' सुबुं आफादजों आरो जोङो बर' मोनसे गावनि खुंथाइ ज' रायलायनानैसो रोखा जा आंखौ बुं। मानोना सेन्ट्रेल टिचारा गैला होननानै बै समाव जों जाय समाव रायलायदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 750 क्र'र 750 कौटि आरो स्टेट टिचाराबो 750 कौटि, गासै 15 कौटि। दाबो जाय समाव जोङो गिबि मन्थ्रिजों रायलायदोंमोन बे समाव गिबि मन्थ्रि बिथां बुंनाय बायदि स्टेट टिचारा दङमोन, सेन्ट्रेल टिचारा गैला आरोखि। बेखौ अलरेडि स्किम मानाय जाबायमोन, साबमिसन जाबाय। स्टेट टिचारनिफ्राय हरनायनि बाथ्राबो बुंदोंमोन, प्रमद बर' बिथाङाबो हराबो बुङाखैमोन, दुलाराय बर' फरायसायाबो बुङाखैमोन। एसे जोंनि रायलायनाया गोख्रै जानांगौमोन बा महर होनांगौमोन, बे सैथो बाथ्रा। नाथाय माखासे जाहोननि थाखाय रायलायदोंबाबो रायलायनाय बायदिल' जाबाय, ओमफ्राय बियो मोगथां महर मोनाखिसै। हरनो होन्दोंमोनबाबो बे जोंनाव सफैयाखिसै। दा बेखौ ओंखायनो फिन दाखालि जोंनि बिटिआर गोरोबथा फालिनाय जादों क'क्राझाराव, आंखौ लिंहरनायाव आंबो सहैदोंमोन। आंखौबो बिबुंथि लाखिनायाव बेवहाय आङो बाथ्राखौ खोन्थाबोनाय जादों। स्पेसियेल पेकेजखौ जोंबो मोननांगौमोन बेखौ आं बुंदों। बावहाय हाग्रामा बिथाङाबो सापर्ट खालामनानै मददथि होनानै गावनि बिबुंथियाव बुंदों मोननांगौथ'। मैया जेरै बुंदों बिथाङा मोननांगौ बे बाथ्राखौ बुंदों। दा रायलायफिननायनि बाथ्राखौबो बिथाङा गावनो बिबान लादों। आंहा मिजिं दङ बिथांनि जाय समाव जोङो ज' जानानै रायलायगोन गिबि मन्थ्रिखौ लाफानानै बे माबा मोनसे मोगथां महर मोनगोन आरो जोंबो 71 रां बावजा माने स्पेसियेल पेकेजखौ जर'खा रां बावजाखौ जोंबो मोनगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दं आरो बिथांमोनहा बुंलांदों। बे मोनसे बाथ्राखौ एसे दस्राफ्रा गोरोन्थि बुजिनो हागौ, आं एसे एड दाजाबफानोसै आरोखि। बिथाङा एसे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै बाथ्रा बुंनाय बायदि जादों। बाथ्राया नाथाय बिनि माबाया इमप्लिकेसना नैबेसो, जों रायलायनायाव जेब्ला जोङो बड'लेण्ड भबनखौ जोङो अफिस हिसाबै बाहायनायनि खाबु मोनदोंमोन, प्रमद बर' बिथाङा हगारना होदोंमोन। नाथाय आबुङै हगारैखाय हगारबाय नालाय हगारनांगौ, हगारनांगौ मानि मा भारा होनाय बायदि खालामनाय बेलाय बे दा बे इमप्लिकेसनसो आरोखि। बे मैया बुंनाय जि बाथ्रा हगारबाय मानो मा भारा होनाय बायदि खालामनांगौ, हगारना होनांगौ। बे मोनसे बाथ्राखौ बुंनो थांनायाव माखासे बाथ्रा बुंफादों, बेखौ गोरोन्थि बुजिनो हागौ मानसिया, नाथाय इन्टेनसना बे नङा बिथाङाबो। आरो बिथाङाबो मैया रायजो राजानि खाथियाव थांनानै बाथ्रा बुंनायफोरखौ नोंथांमोनहाबोथ' दंखायो, खोनादों। बिथाङा बुंदों माने ज' थानांगौनि बाथ्राखौबो बुंदों। बावहाय एबसुबो एनडिबिबो खौसेथि बर' सुबुं बिएलटि गासै बर' रायजोआ ज' जानानै थानांगोन, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। आं खोब मोजां मोनदों। आरो जेखि जाया गोरोन्थि बुजिनो नाङा, मैया बिथांनि बुंनाय बाथ्राया गावहाथ' फोसावलांबाय आरो जोङो रायलायहैदोंमोनबो। बिथाङा मानोना 5 बोसोर गोहोआव गैथ'लामोन, दा फैफिननाय उनाव जों लोगो हमनायाव बिथांनो बेखौ बुंदों, जोंहाथ' जोंनिफ्राय जों बुंनाय जादों जोंहाथ' गुवाहाटियाव अफिस गैया, दा बड'लेण्ड भबनखौ जोङो बाहायबाय थानाय जायो आरो जोंखौ बाहायनो होदोंमोन प्रमद बर' बिथाङाबो बेखौ खोन्थानाय जादों। ओमफ्राय बावहाय जेला जों बिथांनो फोरमायदोंमोन अब्लानो बिथाङा बुंदोंमोन, बेखौलाय आं नोंसोर हगारसिगोन आं एक्जिकिउटिभ डिसिसन लासिगोन होननानै बिथाङाबो बुंखानायमोन आरोखि। आं खोनानायाव बिथांमोना सावरायबाय बेखौ, ओंखायनो बिथांमोना फोसावलांदों। बे मोजां जाबाय जोंनि थाखाय। गमामायैनो जा मावखुलि गैथ'वा गुवाहाटियावथ' नांथारगौबो। दा हा नागिरबाय थानाय जादोंमोन, मोनाखैमोन जोङो। दा बेखौनो जोङो बोरैहाय साबसिन खालामनो हायो उनाव नाजालांसै, रां बावजाफ्रा थिग जायोबा बे आरोखि। दा बेजों लोगोसे मैया आफादगिरि बिथांनि बुंलांनाय बाथ्राफोर, आं बेवहायनो गोरोबसे मोनसे माबाजों रावखौ आंबो बुंफानो लुबैगोन। बिथाङा मैया बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव आरो मानगोनां केबिनेट मन्थ्रि आसामनि जन्थमल बर' बिथांमोन थानायावनो बुंदों जे बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिमा माने बे गामिफोरखौ थिसननाया बियो अन अर बिफर फेब्रुवारि दाननि 16 अक्ट'आव आसाम एसेम्ब्लिया जिरायगोन। बेनि सिगां जोंनि भिलेज नटिफिकेसना जाजोबनांगौ बा सनितपुर बिसनाथबा जोबनांगौ। बे थाबियाथ' थागोन जोंहा। राभा हासंनि जेंनाफ्रा जोबनांगौ बा टिअआवबो जोंहा एसे दङ आरो कार्बि आंलंनि जेंना दङ, कार्बि आंलंनि जाय बेसेबांबा गोलाव सोमावसारनायनि मोनसे इसु बियो, नाथाय दाबो सुस्रांजायाखै, हेंगिं जानानै दङ। बे इसुखौबो सुस्रांनांगौखौ जों लुबैयो। आंथ' लुबैयो, आंनिफ्राय हार्टजों आं लुबैयो आरो बे स्रा जानांसिगौ, आं बेखौ बुंनो लुबैयो। दा ओंखायनो जोङो आसाम एसेम्ब्लि सेसन 16 फेब्रुवारि जानायनि सिगां
जोंनि सेकेन्ड फेजनि जि मोनसे नैथि खोन्दोनि गामि फोसावनाय गं 161 गामिखौ फोसावनानै होनांगौ आरो लोगोसे बे गामिनि जि जेंनाफोर सनितपुर बिस्वनाथ आरो राभा हासं साउथ कामरुप गवालपारा जिल्लानि बेखौबो थिग खालामनो होनांगौ किउआव एसे जेंना दं बेखौ थिग खालामनो होनांगौ जों लुबैयो बे थाबाय आरो बिथाङा मैया बुंनाया नैबेखौ बुंदों जे जोंथ' बिजेपिजों थायो नंगौ बिजेपिखौनो जोङो सापर्ट खालामगोन आरो बिजेपिनि दारैनो बुंनो थाङोबा गोदो बिटिसि एकर्ड जादों बिटिआरआबो बिजेपिनि समावनो जादों बर' रावखौ बिजेपियानो 90% सोसनना होनायनि गिदिर बिबान बे इस्युखौ स्रा खालामना होदों दा बेफोरखौ नायोबा बिजेपिनि समाव बर'फ्रा मोनाखै नङा मोनदों आरो गोनां जोंनि गोरोबथाया बिजेपि सोरखारनि दोलोनि समाव जादों बै समाव अटल बिहारि बाजपेयी लाल कृष्ण आडबाणी मानगोनां बिथांमोननि जोथोनावनो बा बिथांमोननि गेजेरजोंनो जानानै फैदोंमोन आरो नरेन्द्र मदि मानगोनां बिथां आरो अमित शाह भारतनि गाहाय मन्त्रि आरो सासेया नखर बिफाननि मन्त्रि बिथांमोननि जोथोनाव बा बिथांमोननि गेजेरजोंनो थामथि बर'नि गोजोन गोरोबथाया 2020 मायथाइ आरो 27 जानुवारियाव बे जानानै फैनो हादोंमोन आरो ओंखायनो बिजेपिखौबो जोंनि मानसिफ्रा मालाबा राजखान्थि माने एंगोलजों नायनानैहाय रायो बे पलिटिक्सआव थाखासिगोन नाथाय बिजेपिया बर'नो जे होथ्राखै बेबोथ' नङा बिजेपिनि दारै बुंनो थाङोबा आरो फैगौ आंबो बुंनो लुबैगोन बा जोङो बिजिरना नायो जोंनि इयुना बेखौ जोङो रायलायनांगौ जायोबा बिजेपि गैयाबा मा जाहैनो हागौ आसामाव बेबो साननो गोनां दिनैनि समाव दा बेयाव माखासे जेंना थाबाय ओंखायनो बेफोरखौबो नायनांसिगोन दा ओंखायनो मैया जे मोनथाम बिजेपिखौ मदद होनायनि नामाव बा जोङो बिटिसिनि बायजोआव एटलिस्ट 19 माने सिट्सआव जोङो डिसाइडिं फेक्टर आरो देरहानोबो हायो जेननोबो हायो जों ओंखायनो जोंनोबो बर'फोरनो बिटिसि बायजोआव बर'फोरनि जानानै एसेम्ब्लियाव राव बुंनो जोङो एमएलए होनांगौ होननाय जादों बिजेपियाव टिकेट होनानै देरहाहोनांगौ बा जोङो बिजेपिनो जेराव देरहाहोनाय खामानि मावखागोन फिन ओंखायनो जोंनि माखासे मावथिफोर दङ बिसोरनो टिकेट होनानै बिजेपिनिनो जागोन नाथाय जोंनो खाबुखौ होनांगौ बेखौ बुंनाय जादों मैया आफादगिरि बिथां मन'रन्जन बसुमतारी बेखौ दाबिदों आरो मोनसेया लकसभायाव जोङो बायजोनि जेंनाखौ आवाज होनो थाखाय जोंहा रावबो गैया आरो बुंनो थाङोबा गोबां भटार्सफ्रा एमपिनि माबायावबो जोङो बाहागो लानाय समाव भट होयो दा ओंखायनो रायजो सभानि जेब्ला बिसायख'थि जागोन सम फैगोन बावहाय बिटिसि बायजोनिफ्राय सासे रायजो सभायाव जोंनोबो एमपि दैथायहरनाय खाबुखौ होनांगौ होननानै बुंनाय जादों बेबो मोनसे दा बेफोरखौ नायोबा जोंहा आरो सरकारनि सेराव नारसिननांगौनि खामानि मावनो थाखायनो जथुम्मानि गेजेरजों जोंनि इउनिटि इन्टिग्रिटि सलिडारिटि बेखौ बिथा खालामनानै जों सरकारखौ नारसिनना आदाय खालामनायनि जि खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावदों गासै बर' रायजो राजा गासै बर'नि माहारि गौथुमफोरखौ लाफानानै खामानि मावदों बे बाख्नायथाव खामानि आरो बिदिनो जों थांनांगोन बर' हारिनि सार्भाइभेलनि जोंहा बाथ्रा दङ इयुननि थांनानै थानाय दाबो जोङो राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइ गासैबो बिथिङाव दाबो जों गोख्रों गसंथानो हायाखै सम लाबावगोन दा बावहाय नों आं बयबो बोरैहाय जोङो कपारेट खालामलायनो हायो खौसे खामानि मावनो हायो बिनि सायाव सोनारगोन आरो बिसायख'थिया मोनसे खाबु बिसायख'थि जानोसैबा खाबु फैयो बे खाबुखौ लानो थाखाय जोङो सिगांनो रोंनांगोन आरो आं सानदों मानोना 2022 मायथाइनि आसाम एसेम्बलि बिसायख'थिया खोनानाय बायदि बैसागुनि आगोल जोबगोन माने एप्रिलनि फार्स्ट उइकआवनो खालामगोन होननाय रादाब फैदों दा आं बेवहाय सरकारजों रायलायनो गोबां खाबु मोनो सरकारजों रायलायनो खाबु मोननाय समावहाय जोंनि जेंनाफोरखौ लानानै सरकारजों जोङो सावरायनानै बोरैहाय हासिल खालामनो हायो बिनि खामानि मावलांनो थाखाय साननाय जादों